자식. नाथाय दिनै गियानखौ नाथाय जों बे गियान बुद्धिखौ इसोरा होनाय जोंनो जिथुखि गियान बुद्धि बे गासैखौ जों इउटिलाइज बा बाहायनो रोङैनि थाखायसो जोङो माने सोरबा सासेया गोरों सोरबा सासेया माने रोङै बा जाम्बा बेबायदि जानानै थायो इसोरा नाथाय जों साफ्रोमनोबो गियानखौ होखादों फिसा जिसु ख्रिस्ट'खौहाय माने हरबाय मानो होनबा जिसु ख्रिस्ट बियो सासे आइका मरियमनि गेजेरजोंहाय बियो जोनोम जादों आशीर्वाद दीजिए आरु प्रभु जी ए हुए बर्थडे हिसाबै बारफुहाट दे बारफुहाट अफ खालाम दे र' दे 아기는 우드 네 아기는 우드 Baban betul. Baban betul, baban. 네 abu Coba. abu Gini ba ya abu ba abu lele Ôi. Ini kan langgang lagi kan? Jibran lang. huruf Hai. Hello, what is it? Ai là thuộc điều không vậy?